इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि जेरेमियानि 23 बालाबनि 10 सिरियावहाय जोंखौ बुंदों मानोना हादराव जिनाहारि खालामग्राफ्रानो बुंफबबाय साव नांनायखाय हादरा दाहा जादों आरो मारु फोथारा रानज्रिंबाय मानसिफोरनि मावनाय दांनाया गाज्रि आरो बिसोरनि बोलोग्रा जानाया इनायजोंसो एसेबां गेदेर बाइबेलनि बाथ्रा जायखौ इसोरा जेरेमिया नाबिनि गेजेरजों 2000 बोसोरनि सिगाङाव लिरदोंमोन नैबे बाइबेलनि गोथां रावा दाबो जागासिनो दं मा होननानै बुंदों मानोना हादराव जिनाहारि खालामग्राफ्रानो बुंफबबाय जों दिनै सारा बुहुमावनो नाय गोबां जिनाहारि बेबिसार खालामनानै मानसिफोरखौ इनाय गाज्रि खामानि मावनानै दिनै फोथैनायखौ जों नुगासिनो दं गाज्रि बेबायदि बेबिसार जिनाहारि खालामनाया हादराव बुंफबबाय होनना बुंदों थारैनो बे बाइबेलाव लिरखानाय बाथ्रा आरो लिरनाय बाथ्रा बे जाफुंदों साव नांनायखाय हादराव दाहा जादों दिनै गोबां हादरफोर दं दिनैहाय गोजोननाय गैया सान्थि गैया दाहा जानांदों आरो मारु फोथाराव रानज्रिंबाय जायावनोखि बोथोरनि अखा हानांगौमोन बेफोरबायदि जायगायाव रानज्रिंबाय जायफोरबायदियाव गोरानमोन बेफोरबायदियाव दैबाना जाबाय इसोरनि सोमोगोनां बाइबेलनि बाथ्राया जाफुंदों मानसिफोरनि मावनाय दांनाया गाज्रि जों मानसिनि साननाय हनाय मावनाय दांनाया सबसे गाज्रि जाफबजोब्बाय होनना बुंदों आरो बिसोरनि बोलोग्रा जानाया इनायजोंसो होनना बुंदों संसाराव दिनै बोलोग्रा जानाय इनाय मावनायनि गेजेरजोंसो इसोरनियाव नांथाबनानै बोलोग्रा जानाय नङा गाज्रि मावनानै मानसि बुथारनानै पावार देखायनानै सिलाय देखायनानै बोलोग्रा जानाय होनना बुंदों बेनिखायनो बाइबेल सिरिया नाथाय जोंखौहाय बेबायदि जानायखौ इच्छा खालामबाय दिनैहाय बेयाव लिरनाय गासिबो जाफुंजोबदों नाथाय बेबायदि जानायखौ दिनै बाइबेल सिरिया जोंखौ लुबैयाखै जोंखौ इसोरनियाव थानानैहाय बोलोग्रा जानाय पावारफुल इसोरनि सैथोजों नंगौजों गोहोगोरा जानायखौसो बेयाव जोंखौ लुबैदों जिनाहारि खालामनायनिफ्राय गोजानाव थानानै संसाराव दाहा जानायनिफ्राय गोजोननायाव लाबोनायखौ दिनै बाइबेल सिरिया जोंखौ लुबैदों आरो मारु फोथाराव रानज्रिंनायनि जायगायाव इसोरनि आशीर्बादजों अखा हानानै सिदोम गोजोननायखौ होनो दिनै बेयो जोंखौहाय लुबैदों बेनिखायनो मानसिफोरनि मावनाय दांनायफोरा जि गाज्रि जाबाय बे गाज्रिनिफ्राय जोङो गोजान जानानै मोजां खामानिजों बुंफबनाय खामानि मावनानै जोङो जोंनि जिउखौहाय इसोरनियाव बोलोग्रा जानायजों जोङो दैदेननि अब्ला जोंनि जिउआव थांनानै थानाय समाव जों संसारावबो गोजोन मोनगोन आरो जों थैनानै थांनायनि उनावबो सोरगो रायजोनि साफा साफा एखथियार गोनां सुबुंफोर जों सोरगो रायजोआव खामिनो इसोरनि बिसा जानो जोङो सुबिदाखौ मोनगोन इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों